दिनै सबसे देरसिन खामानि जागासिनो दङ फार्स्ट स्टेपनि थाखाय खिन्थु बेवहाय गोबां रोखोमनि जायफोर जेंनाफोर दङ जेरै बिफानि हाखौ फिसालानो हरनो हायाखै सोरबा माने हा बायखांबाय खिन्थु दाबो रेजिस्ट्रेसन खालामनो हायाखै बेबायदिनो गोबां मानसिया हानि जेंना लानानै फ्रास्ट्रेसनाव दङमोन बेखायनो बे खोथाखौ गिबि खेबनि थाखाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा बे बाराव हानि जि जेंना बेखौ फैगौ 1 बोसोरावनो गासैनिबो सुस्रांनानै बेवहाय माने दैमुनि दैफोरबायदि माने हाखौ लानानै जाहाथे रावबो आरो रायलायला बिनि मोनसे परिबेस खालामनानै 10 दिन करि प्रत्येकटा सार्कलाव मोनसे मेला फाथिनायनि अलरेडि बिटिसि सरकारनिफ्राय नटिफिकेसन जोङो हरदों आरो बेनिनो फार्स्ट खेबनि थाखाय अपेनिं सेरेमनि हिसाबै दिनै जों बरमा सार्कलाव लादों बेवहाय जोङो जाय माने जोंनि बिटिआरआव थानाय जायफोर बेयाव पार्मानेन्ट रेसिडेन्ट जायफ्रा दंबाय थायो जायफ्रा मोनथाय दङ बे जायफ्रा भुमि गैया जायफ्रा हा गैया बै हा गैयि मानसिफोरखौ जों हा होनो थांगासिनो दङ आरो जों गोबां मिथिगौ जे जोंनि गभर्नमेन्ट लेन्डफ्राव बहुद माने रायजो राजायानो बर'आनो जा बा सोरबा हारसायानो जा बांगालानो जा माने एनक्रस खालामनानै दङ बेवहाय जास्टिफिकेसन मोनसे लाबोनानै जाय हाखौ जोङो होथावथाव जाय हाखौ जोङो होथारनो हाया बिनि मोनसे पलिसि गभर्नमेन्टआ लागासिनो दङ आरो बेवहाय जिखिनि जोङो होनो गोनां मानसिनि जिखिनि हा बे हाखौ जोङो मिशन बैसोमुथिनि दारा जों बेखौ होनो थांगासिनो दङ बेवहाय दिनै एक्सुवेलि जोङो दिनै बेवहाय फार्स्ट खेबनि थाखाय 20 जन सुबुंनो जोङो बेवहाय हानि पाट्टा होदों खिन्थु बे मोनसे अपेनिं सेरेमनिसो बिनि जि प्रक्रिया दिनैनि स्टार्ट जागोन दिनै बे मेल जोबखांनायनि उनावनो बेवहाय मा रोखोमनि मानसिया एप्लाइ खालामनांगौ सोर मानसिफ्रा फैनानै बेवहाय माने हा पाट्टा लानायनि सुबिदाखौ लानांगौ बे गासैबो रायजोखौ दिनै जोङो फोरोंगोन बेवहाय गासैबो मण्डला दंफैयो गासैबो सार्कल अफिसारा दंफैयो बेवहाय गावबा गावनि मोनसे खथा केबिन बानायनानै जों होनाय दंखायो बेवहाय मिटिं जोबखांनायनि उनाव जहैगोन आरो बे लाइनैनो 1 बाय 1 गावबुरानिफ्राय लानानै बिसिडिसि चेयारमेननिफ्राय लानानै सार्टिफाइ खालाम अन दा स्पट हा पाट्टा हा मिडियाम हानि जि मोनथाय नामजारि बे गासैखौबो सानसेनि गेजेरावनो होनाय जाजोबगोन जों बेफोर खोथाखौ गासैखौबो मिथिगौ गोबां समाव जोंनि रायजो राजाया बेबायदि उसुबिदा मोननायनि थाखायनो हा पाट्टा खालामनो थाङा गोबाव समाव सार्कल अफिसारानो जा मण्डलानो जा हानि मेरफेसखौ गोलाव देखायफ्लानानै मानसिफोरनि सेन्देलखौ जुथाखौ जामहोलायनाय अबस्था जों मिथिखागौ बेनिखायनो उइथिन दा 10 डेज जायखौनोखि जोङो 10 दिननि भितरावनो गासैबो होनांगोन होननानै नटिफिकेसन दंखायो बेवहाय खुनु माने फैसा जानायनि सुबिदा मोननाय नङा मानोना बे हाबाफारियाव जोंनि भिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय जायफोर रिटायार्ड प्रफेसार जायफोर रिटायार्ड प्रिन्सिपाल याथ' डक्टर बेबायदि जाय ग्रेजुवेटेड अफिसारफोर दङ पाब्लिकलि रायजोफोर बेबो बेयाव एपइन्टमेन्ट जानो थांगासिनो दङ जास्ट माने उइटनेस हिसाबै जाहाथे माने फैसा थाखा जानो हाया जाहाथे माने खुनु धरननि माने खामानिया डिले जानो मोना बेनिखायनो जोङो जोंनि लकेल मानसिफोरखौ बेवहाय एपइन्टमेन्ट होनाय जादों गासैबो प्रक्रियानो एखे बेनो बे बाराव 10 दिननि गेजेरावनो गासैबो रेजिस्ट्रेसना जागोन बे बाराव गासैबो नामा गावबा गावनि नामाव सोरनिबा जि हानि जामेला दङ बे 10 दिनावनो जाजोबगोन बेयाव फैसानि खोथाया बार फैबाय थालिया सासेबो माने मण्डला सासेबो सार्कल अफिसारा सारेनाबो फैसा बेयाव मोनो बे प्रसेसा जों अलरेडि खालामदों बेवहाय गावबुरानिफ्राय लिंना लाबोनानै बेवहाय मण्डल लाट मण्डलजों लानानै गासैबो बे प्रक्रिया बेयावनो गोलैजोबो बेफोर खामानिखौबो बे बारावनो मावनो हागोन स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन